खुलुमबाय असम लाइभ 24 आरो बड' लाइभ 24 नायगिरि अनसायगिरि नोंथांमोननि सेराव दिनै जोङो मोनसे जर'खा मोगा-मोगि आयदा लानानै फैदों आरो बे जर'खा मोगा-मोगि आयदायाव जोङो हांख्रायनानै लाबोदों देंखोनि रानि बर'नि गागि रोजाबगिरि सुलेखा बसुमतारी मेडाम आरो गिबियावनो जोङो मेडामखौ जोङो जोंनि असम लाइभ 24 आरो बड' लाइभ 24 नायगिरिनि सेराव जोङो खुलुमनानै एबा बरायग्रोनाय थाबाय। खुलुमबाय गोजोननाय थाबाय आरो जोङो मख'नांगोन दि बिथाङा बावैसो बा सनिबारावसो असम लाइभ बिभुषन बान्थाखौ आजावनाय जाबाय आरो असम लाइभ बिभुषन बान्था आजावनायनि थाखाय आरो देरहागिरि बिथां मानगोनां सुलेखा बसुमतारी मेडामनिफ्राय जोङो गोसो गोरबोनिफ्राय जोङो हामलायथि आरो बरायनायखौ जोङो जासिग्रोनाय थाबाय आरो बेबायदिनो जोङो मेडामनिफ्राय जों खायसे गोबां आयदाखौ लानानै जोङो नोंथांमोननि सेराव गोबां बाथ्रा जों मिथिहोनो नाजागोन। मेडामा दिनैसिम बेसेबां मेथाइ रोजाबखौ आरो बे मेथाइ रोजाबनायाव दिनैसिम माबायदिहाय जेंना जेंसि आरो माबोरैहाय दिनै बेसिम सफैनो हादों मेडामा बेखौ लानानै जों नोंथांमोननि सेराव गोबां बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन। बिदिब्ला जोङो मेडामखौ जों बरायग्रोनायजों लोगोसे गावनि एसे बिबुंथिखौ आङो फोरमायग्रोनो खावलायबाय। गिबियावनो आं आसाम लाइभ 24 आरो बड' लाइभ 24 निसिम साबायखर बावहरग्रोबाय आरो नायगिरि बिथांमोननिसिम गासैनोबो आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। गोजोननाय थाबाय। मेडामा बावैसो असम लाइभ बिभुषन बान्था मोननानै माबायदि फोरमायगोन? बे बान्थाखौ आजावनो थांनायाव आङो जोबोदैनो गोजोननाय मोन्दों, गोग्गानायबो मोन्दों आरो लोगोसे आंखौ बेबायदि सिक्रिटि होनायनि थाखाय आं आसाम लाइभ 24 नि बिगोमानिसिम आरो गासै बेहाय थानाय मावथि बिथांमोननिसिम साबायखर बावो। गोसो सिंनिफ्राय आंनि खुलुमनायखौबो आं बावहरो। गोजोननाय थाबाय बिदिबा आरो लोगोसे बे जोङो गोबां आयदाजों लोगोसे दिनै सुलेखा मेडामनिफ्राय जों गोबां बाथ्रा मिथिनो लागोन आरो जोङो बेबायदिनो नोंथाङा दिनै बे मेथाइ रोजाबनायाव गोबां रोजा रोजा खमैबो जों मिथिना मोन्दों 1200निबो गोबां मेथाइ रोजाबबाय दिनैसिमाव बर'खौ लानानै हाजं आरो बेबायदिनो गोबां ककबरक बेबायदिनो मेथाइ राभा मेथाइ रोजाबदों आरो बेफोरबायदि मेथाइ रोजाबनायाव नोंथाङा माबायदिहाय जेंना जेंसि बेखौ एसे माबायदि फोरमायगोन मोन्दांथिखौ? बेथ' गोबां उननिसो बाथ्रा। आं बेफोर जेंना मोननायखौ बुंनो थाङोब्लाथ' एखे सिगांनिफ्रायनो फैनांगोन आरो बुंनांगोन। औ औ थारैनो जोङो एसे गोसोखांथि महरै बा गोसोखांहोनो जों नाजागोन मेडामखौ। आङो क्लास 5निफ्राय क्लासिकेल मेथाइ सोलोंदों। बेनिफ्रायनो स्कुल लाइफआव आङो स्कुल टुरनामेन्टफ्रावबो कम्पिटिसनफ्राव बाहागो लादोंमोन। बेनिफ्राय फैयै फैनानै क्लास 10 मोनबा जेनेबा 79-80नि बे गेजेराव आङो रेडिअ' आर्टिस्ट जादों आरो बर' आयदानि। बेसेबां मायथाइयाव बे अल इन्डिया रेडिअ'आव रेकर्ड खालामजेना मेडामा? जों एसे 79 1979आव रोजाबजेनदों आरो दासिम बे अल इन्डिया रेडिअ'आव बेसेबांसो रेकर्ड जानानै दं नोंथांनि मेथाइफोरा? अल इन्डिया रेडिअ'आवथ' गोबाङानो दंमोन, आं गोबाव सम जाबाय बेहाय आं फैयासै माबानिफ्राय 1986-87निफ्राय आं फैयासै। बेहाय एसे उसुबिदाबो जायो जेनेबा दानि बायदिथ' कमिउनिकेसन नङाना, समनिबो आंखाल। आं बेराफारसे आं साख्रि मावनाय प्राइमारि टिचार हिसाबै हाबनायमोन आं। बेबायदि किसुमान आख' फाख'आव माने बारा फैनाय जायासै आरो। मेडामा मोनसे गोनां बाथ्रा मख'दों, जों नोंथांमोना मिथिया जानो हागौ मेडामा सासे फोरोंगिरिबो। आजिरा मोनबाय मेडामा? आजिरा लाबाय आरो रोजाबनायजों लोगोसे मेडामा फोरोंगिरिबो मावबोदोंमोन आरो बेबायदिनो मेडामा बर' हारिनि थाखाय गोबां बिहोमा होदों। बुंनो नांगोन जों आरो गोग्गानांगोन जोंनि बर' राव थुनलाइयाव बेबायदिनो बर' हारिमुआव गोबां बिहोमा होदों आरो गोबां अबदान दं होननानै जोङो मेडामखौ जों गोग्गानाय लायो। मानो होनबा जों सुबुं सम्पद महरै मोननो हादों जों बर' माहारिया बिथां मेडामखौ, आरो बिनि थाखाय जोङो साबायखर जासिदों आरो जोङो इयुनावबो बेबायदिनो जोङो मोनलांबाय थागोन, बिथांनि गोदै गारांजों मेथाइ खोनासंबाय थागोन बेखौ जों आसा खालामो। आरो जोङो मोनसे आयदा लाना फैदों, बे आयदा महरै बे सोंथियाव जेनेबा बर'नि
बे गोबां मेथाइ रोजाबबाय गोदोथ' एलबाम गायोमोन बे एलबाम गानानै माबायदि गिबिसिन बे जिउआव रोजाबनायनि गिबिसिन मेथाइ रोजाबनाय मेथाइआ माबायदि बुंनो थाङोब्ला जोङो 1987आव 1987नि खोथाखौ आङो दोनथ'बाय 1985आव आलायारननि जोंनि फार्स्ट बड' फिसार फिल्म आलायारननि मेथाइ रोजाबग्रोदों बर'नि गिबिसिन आलायारन फिसार फिल्म बेहाय रोजाबदों आरो बेखौ 1985आव रोजाबदों 1985 बेनिफ्राय सिनेमायाथ' ओंखारथ'वाखै बे समाव उनाव आङो 1987आव सानजारां बर' मा होनो मडार्न सं बेखौ केसेटखौ बहनजेननाय जाबाय आरो आंनि नङा बे जों आदा अरुन नार्जारि सुसिल हाज'वारि निशिकान्त ब्रह्मजों ज' लोगो नांनानै बे केसेटखौ बहननाय जादों आरो बेनिफ्राय सुरु जागायजेनबाय केसेट ओंखारनाया स्टुडिअ रोजाबनाया बिदिब्ला जों मा होनो बर'नि गिबि फिसार फिल्म आलायारन बे सावथुनाव मेडामा रोजाबदोंमोन आरो बे रोजाबनायखौ जों दासिमबो माने गोसोखाङो आरो मा होनो जों बयबो हांखुर जायो दिनैसिमबो नायनो थाखाय बे सावथुनखौ आरो जोङो बे रोजाबनाय मेथाइखौ जोङो दोंनैसो लाइन जोङो नोंथांमोननि सेराव जोङो खोनासंनो होनो थाखाय आङो मेडामखौ एसे खावलायगोन गोसोखांथि आं गोसोखांनांगोन मानगोनां दा रुंसारि जालांबाय जाय बे मेथाइखौ लिरना होदोंमोन बे बिथाङानो जाहैबाय महिनी नार्जारि बिथांनिनो देंखो बिथाङानो लिरनाय बेनिफ्राय मिउजिकखौ एरेन्ज खालामदोंमोन जोंहा आसामनि बिख्यात मेन्डलिन दामग्रा गपाल बर' दा बे मिउजिक एरेन्ज खालामदोंमोन ओमफ्राय ज्योति चित्रबनाव रेकर्डिं जादोंमोन बे समाव रेकर्डिंआ ओरैबायदि जायोमोन माने लाइभ प्रग्राम खालामनाय बायदि जायोमोन खस्थ' मोनदों आरो बे समाव आं गोदान हिसाबै बिदि स्टुडिअ'आव रोजाबफेराखै माबानि थाखाय रेडिअ'आव रोजाबदोंब्लाबो जाबा दाजां बेखौ रोजाबलांबाय नाथाय सिनेमानि थाखाय रोजाबनाय एसे मोजाङै रोजाबनो नाजादोंमोन बै समाव मेडामा बेसेबांसो बैसोनिमोन ओरैनो आङो 22 इयार्स 22 बोसोरनिमोन आरो 22 इयार्स जाबायमोन हाबा जाखांबायमोन आं ओमफ्राय गथ' फिसाबो सासे दंमोन बेखौ आङो हौवासा गथ'मोन आरो 3 मास जाबायमोन बेखौ आङो बिफाजों गारबोनानै बे ज्योति चित्रबनाव मेथाइखौ रोजाबफैनांदों समबो गैया ओमफ्राय उन्दैखौबो आं लानानै फैनो हायासै एसे उसुखमोन आं हारसिं फैनांदों आरो रोजाबफैदों बेहाय बे समाव वान ट्रेकमोन माने दामग्राजों रोजाबफाखानांगौ आरो दामग्राया भुल खालामबा रोजाबग्राया रोजाबफिननांगोन गासैबो दामफिननांगोन रोजाबनांगोन आरो रोजाबगिरिया गोरोन्थि खालामबा आरो दस्राफ्राबो खस्थ' मोनो बेबायदि माने जादों आरो एसे गोबाव टेक जाबाय थादों आरो खननांदों माबाखौ आंनि बे दोंसे सिमां दोंसे मेथाइ बेखौ आं रोजाबग्रोदोंमोन सिगां दोंनैसो एसे रोजाबनानै गोदै गारांजों सिगांनि बायदि रोजाबनायनिथ' बोलोआथ' दा एसे खम जाबाय नालाय अब्लाबो रोजाबनो आखायाव लाबाय आङो जोंनि अनसायगिरिफोरनि सेराव दोंनैसो ओरैनो आंनि बे दोंसे मेथाइ जिउनि लिरनाय खन्थाइ जिउ जोनोमनि सुखु दुखुनि सुबुंनि अराय समनि बेमोन आरो गोजोननाय थाबाय थारैनो जोबोर गोदै गारांजों मेडामा रोजाबनानै खोनासंबाय जोंनिसिम आरो बेबायदिनो गोबां मेथाइ रोजाबदों दिनैसिम आरो जोङो बेबायदिनो गोबां मेथाइबो एसे नोंथांमोननि सेराव जोङो लानानै फैबाय थागोन जोङो सावरायदोंमोन बावैसो सिगाङाव जे बर'नि गिबिसिन फिसार फिल्म आबुं सावथुन जायखौ होनना बुङो आलायारन बे आलायारनाव जोङो मिथिनो लुबैयो जों हांखुर जायो दासिमबो जों इयुन जोलैफोरा जे दोंबेसे मेथाइ रोजाबा आरो माबायदि मेथाइ रोजाबा
मेथाइआथ' एसे खोनासंनानै दोंनै रोजाबदोंमोन आं बेनिफ्राय बैसागु जयै रोजाबदोंमोन ग्रुपमोन आरो बैसागु जानायनिबो दंमोन नालाय ओमफ्राय दोंनै गासै दोंनै रोजाबनाय जादों आरो आं दहाय गिबियाव रोजाबनायजों आरो दोंसे दंबावो आरो बेखौ रोजाबनायाव आरो बांसिन खस्थ' मोनदोंमोन आरो उनाव नेक्स्ट थांखांनानै 2 माससोनि उनाव फैनानै आं रोजाबफिनदों बे मा मेथाइमोन ओरैनो बेयो निजोम समाव जाखांफैयो होननाय एसे मिलौदो रोजाबनानै बारा गोसोआवबो थायाना रोजाबा आसा निजोम समाव जाखांफैयो गोसोआव महरा बेरखांफैयो बावनो हाया बावनाय नङा आं नोंखौ बावनाय नङा आं नोंखौ बावनाय नङा बे मेथाइमोन जोबोर गोजोननाय थाबाय जोबोर मिलौदो गारांजों रोजाबनानै होबाय मेडामा जोंनिसिम खोनासंबाय आरो लोगोसे जोङो मा होनो बेबायदिनो बे रोजाबनायनि बेलायाव जोङो बेखौ मख'नांगोन दि बावैसो सिगाङाव बा थांनाय बोसोराव जोंनि थाखाय मोनसे दुखुनि बोसोर होननानै जों सानजाथावो जेराव जोङो सानै गागि जोंनि आंगोनिबो आंगो जोङो रोजाबगिरि महरगिरि बिथां सानैखौ जों खोमानानै लानो गोनां जादों जों दुखुनि बाथ्रा जों मख'नांगोन बिथां गोरबोनिबो हार्टथ्रब होनना बुङो जायखौ गोरबोनि देंखोगिरि जुबिन गार्ग रुंसारि बिथाङा जोंनि बर' माहारियावबो गोबां मेथाइ रोजाबनानै जोंनो अबदान होलांदों गोबां मेथाइ बिथांनि दासिमबो जोङो खोनानानै जोङो रोमै रोमै मोनो बेखौ लानानै दा जों मिथिगौ मेडामा जे बिथांजों रोजाबदोंमोन जावजा मेथाइबो रोजाबदोंमोन आरो मिथिगौ जे गिबिसिन बिथां रुंसारि जुबिन गार्गजों नोंथाङा रोजाबगिरि जेनदोंमोन बेखौ जोङो मिथिनानै मोन्दों मा मेथाइखौ रोजाबदोंमोन ओरैनो जुबिनखौ आङो 2004 मायथाइयाव गिबि खेबनि थाखाय बर' मेथाइ रोजाबहोजेनदोंमोन बेयो जाहैबाय सिरि सिरि मोथो मोथो केसेटनि मुङाबो बेनोमोन ओमफ्राय बेयो मुम्बाइआव थायोमोन अब्लाना गुवाहाटियाव फैनानै आंजों कन्टेक्ट खालामनानै आं लेंहरबाय नालाय मोननोबो गोब्राब ना बे समाव बेखौ अब्लाबो खोथा होनाय बायदि गाव फैदों समनिबो आंखाल ओमफ्राय फैनानै उनाव बियो माबायावहाय नुनमाथियावहाय मोनसे गोदान स्टुडिअ दंमोन रसेल स्टुडिअ होननाय बाहाय आंनो मेथाइखौ रोजाबना होदों बे सिरि सिरि मोथो मोथो मेथाइखौ फार्स्ट बर' मेथाइ रोजाबदों आरो बे बिथांखौ लोगो मोननाय समाव नोंथांनि मोन्दांथिया माबायदिमोन आरो बिथांखौ माबायदि लोगो मोनदों एसे बुंनांगोन माने आंबो गिबि बेहायनो लोगो मोनजेनदों नालाय फनावसो रायलायनाय जादों बेनिफ्राय डाइरेक्ट बे मेथाइ रोजाबनो फैबाय आंबो फैबाय बेनिहाय उनाव बाराथ' बिदि ओरैनो सिगाङाव रायलायनाय जायाखै उनाव रायलायबाय मेथाइखौ रोजाबहोग्रोनाय जाहैबाय टाइमखौ जिहेथु जोङो सर्ट टाइमनि थाखाय थांनाय आंबो गोजान बिजनिनिफ्राय फैनाय जायो नालाय बेनिफ्राय रोजाबबाय बियो खिन्थु ओरैबायदि आसरित खालामनानै रोजाबबाय आंखौ आंनि जि साननायमोन जे गुबुन हारिफ्रा जोंनि बर' मेथाइखौ बारा थाबनो आयत्त माने खालायनो हायो माने बे जे रिंसारथि बेफोरखौ बोनायाव एसे माने गुबुन खोनायो बेबायदि मोनसे साननाय दंमोन आरो आंनावनो दंमोन आं गुबुनखौ होना ओमफ्राय बेनिफ्राय आं सानबाय आंथ' जुबिना बे समाव बिराद पपुलार आं सानबाय बेखौ आङो थै थां आंनि केसेटआ मार्केटाव थैबाबो थैबाय थांबाबो थांबाय आं रोजाब होथारगोन खनसे होननानै बेहाय लेंहरनानै बे केसेटआव आं रोजाब होजेननायबाय आरो ओमफ्राय आंनि आसा खालामनाय बायदि बियो माने जोबोद मोजाङैनो रोजाबबाय ओरैबायदि प्रनाउन्सियेसन खालामबाय माने आं आसा खालामथावै खालामबाय आरो बिनि फिसा फिसौ माबाफोर दंबा आं बेखौ नुला माने आं ओरैबायदि गोमोदों फिसा फिसौ गोरोन्थि जालांदोंबा मोजाङै रोजाबना होलांदों आरो ओमफ्राय केसेटआबो हिट जादों बाहाय दोंनै मेथाइमोन दोंसे आं बेजों जावजा रोजाबदों आरो एसे खोनासंनो हागोन नामा बे मेथाइखौ दा दामोना दामा मानसिफ्रा खोनायोना खोनाया बावलांबायसो नामा गोदोथ' बिदिबा जों गोसोखांनि
माने केसेटआबो दा केसेटनि माबाफ्राबो गैला आरो गोदान गोदान ओंखारबोनाय हिसाबै गोजाम आथिखालावथ' केसेट गैलिया नालाय केसेट गैलिया दा गावबा गावनो बानायो सिंगार गावबा गावनो सिंगार गावबा गावनो प्रडिउसार मबाइल इउटुबफोराव नुनो नुनो मोनो अब्लाबो मोनसे दङ आरो बे मेथाइआ खोनानो मोनो जोङो एलबाम जानानै थालांदोंमोन आरो मोनसे बेहाय बेखौ राजा ब्रह्मआ बेनि जों राजा होननानै बुङोमोन नाम मोजाङा मामोन ना आं बावबाय बेबो रुंसारि जालांबाय बिसोरा एक्सिडेन्ट जानानै दुखुनि बाथ्रा बे लांनानै एलबाम खालामहैदों क'क्राझारनिमोन आरो जों बा बै समाव उन्दैमोन जागोन नायनानै जोबोर मोजां मोनदोंमोन आं आदसा बिदिब्ला जों एसे खोनासंनि नामा मनालिसा होननायमोन मेथाइआ आंबो गोबाव खनथाराखैना मेथाइखौबो मनालिसा बिदिमोन आरो मेथाइआ मनालिसा गुस्थि जारौ बिखा फांदां मिनिहां नोंसोरनि थाखाय थांहां फैहां बेमोन आरो बहाबा गोरोन्थि जालांबाय नामा सोदोबा आं गोसोआव गैला अब्लाबो जों जोबोर माने मोजां मोनो आरो माने बिखायाव एसे खें नांखांलायो आरो माने लाइमोन आथालफोरनि सेराव जोबोर माने मिलौदो आरो जोबोर मोजां मोनो आरो बे मेथाइखौ आरो बिथाङा बै समाव मोजां फाव खालामदोंमोन बे एलबामाव जों बेखौ बुंथारनांगोन आरो जों आइमि बरुवामोन नामाथाय जोंनि दानि मिनिस्टार बिश्वजित हाजरिकानि मानगोनां बिश्वजित हाजरिकानि बिसि आइमि मोनदां आं फाव खालामफानाया आं एसे गोसोआव दं बायदि मोनदों बे सिरि सिरि मोथो मोथोआव जाखो ना बेहाय जाखो जायखिजाया दं आरो आइमि बरुवाबो दं आरो बिनि उनाव जोङो मोनसे बाथ्राखौ मख'नांगौ बिथाङाथ' जोंनि गेजेराव गैलिया अब्लाबो जोङो दिनै बिथांनि मेथाइ आरो बिथांनि होलांनाय बिहोमा मावनाय दांनाय जों अराय सम गोसोखांबाय थागोन आरो जोङो आर'ज खालामो सोरगोआव बिथाङा आलो गोजोनै थाबाय थाथों आरो बेबायदिनो जोंनि बर'नि गेजेरावनो सासे रुंसारि जालांनाय फैलाव बसुमतारी बिथांजोंबो नोंथाङा खामानि मावदोंमोन बर' बे सावथुन मुलुगाव बर'नि बे हारिमुआव जों गोसोखांनांगोन बिथांजों मावनाय खामानिखौ आरो जोङो एसे मिथिनो लाजागोन मेडामनिफ्राय जे माब्ला सम फैलाव बसुमतारीखौ नोंथाङा लोगो मोना आरो माबायदि खामानि मावा आरो बिथांजों मावबोनाय खामानिफोराव माबायदि नोंथाङा मोन्दांथि फैलावखौ आं मिथिनाया आं नुयैनि सिगां रेडिअ'आव बिनि मेथाइ आं खोनादों सासे मोजां रोजाबगिरि हिसाबै मेथाइबो लिरगिरि हिसाबै आं मोनदांदोंमोन बिनि उनाव एखनब्ला प्रग्रामफ्राव थांब्ला लोगो मोनो बिनिफ्राय थानाया बोरै बियो ओजों सिमलानिफ्राय बे गुवाहाटियाव थाफैबाय गुवाहाटियाव थाफैनाय समाव बे समाव केसेटनि मार्केट सोलिबाय थादोंमोन उनाव बिथाङाबो मा खालामखो माखासे प्रडिउसारखौ नागिरबाय बर' प्रडिउसार एसामिस प्रडिउसार गुबुन हारिनि प्रडिउसारफोर बिदि जायफोरा केसेटनि मार्केटिं खालामो बिथांमोनखौ नागिरबाय आरो दा बिदिनो बर' केसेट खालामनायनि माबायाव सोर रोजाबगिरि दं बिथाङा माने आंखौबो सायख'बाय आरो फिमेल सिंगार हिसाबै आंखौबो सायख'बाय बिनिफ्राय बिदिनो केसेटआ बबे मेथाइखौ आं बे फैलावनि मेथाइखौ रोजाबजेनदोंमोन आंहा गोसोआव गैला गोबावबो जालांबाय गोबाव सम जाबाय बावलांबाय आङो नाथाय गोबां मेथाइ आं रोजाबदों माखासे मेथाइआ गोसोआव दं खिन्थु गिबिया आं माखौ रोजाबदोंमोन बे एसे खम गोसोआव दं आरो अब्लाबो दोंनैसो बिथांजों रोजाबनाय गोसोआव दं नामा एथ' आंजों बारा रोजाबाखै मेथाइखौ आं गौतमजों रोजाबदों जुबिनजों रोजाबदों आरो सिंगेल रोजाबदों सुजुनाय गारां होनाय रोजाबनाया माबाखौबो रोजाबदों आं बैसागु ओंखारबाय थांनो होननायखौ रोजाबदों आं बेनिफ्राय गौतमजों रोजाबदों फालो फालो सिख्लाफोरा ना गुरदों जाम्फायाव होननाय बेखौ दुवेट रोजाबदों बेनिफ्राय जुबिनजोंबो रोजाबदों बेयो एनके प्रडाक्सननि एसामिस मेथाइनिफ्राय राव दानस्लायनाय फैलावआ दानस्लायदोंमोन आरो बेबायदि रोजाबदों आरो आंनियानो सल'
गोबां दं सिंगेल औ फागुन फैबोला बे होननाय मोनसे दङ आङो बारा गोसोआव थाजोबा एसे आरो गोलावै खोनासंनो बिदिबाथाय आरो आङो बिजाबसो बोदलानांगोन बेखायनो बारा गोसोआव थाया नालाय बाथ्राफ्राबो गोबां मेथाइ रोजाबनाय जाबाय बबेखौबा खोनासंफिननाय जायो बबेखौबा आरो खोनासंबाय थाबाबो उनाव बावगारलाङो गोदान गोदान खोनाबाय थायो गोबां रोजाबदों आं रोजाबनायालाय दा नागिरनांगौसो जानोसै ना दङ दंनायालाय गोबां बिदिब्ला जोङो गुबुन मोनसे सोंथि लानानै फैनि जोङो मेडामनि सायाव जे बे दिनैसिम मेडामा माबोरैहाय सौफैगो बे माबायाव बर'नि बे मेथाइ रोजाबनानै जे जोङो नोंथांनिफ्राय जों खोनानो मोनबाय थाबाय आरो नोंथाङा दिनैसिम गोबां अबदान होबाय बर'नि हारिमु बिथिङाव रोजाबनानै जायखौ जों होनना बुङो देंखोनि रानि जोङो गोग्गानाय मोनो बिनिखायनो जोङो माबोरैहाय बेयाव आगान सुरा मेथाइ रोजाबनाय बेखौ एसे आङो उन्दै समाव रेडिअ खोनासङोमोन रेडिअ खोनासंनानै मोजां मोनो मेथाइफोरखौ जे हिन्दी जा एसामिस जा जि फैयो खनफानो नाजायो बेफोराव आफायाबो एसे आंखौ इन्टारेस्टेड नुबाय आफाया एम इ स्कुलनि हेडमास्टारमोन बेनिफ्राय आंनि थाखाय क्लास 5निफ्राय टिचार नागिरना होबाय आरोखि क्लासिकेल माबानि बेनि थाखाय मा खालामदों आफाया बिजनीनि माखासे गोरों गोरों बेबायदि मा होनो मिउजिक बा कालचार मोजां मोनग्रा मानसिफोरखौ लानानै मोनसे अस्थायि भाबै माने गार्ल्स हाइ स्कुलावनो मिउजिक स्कुल फसंजेनबाय आरो सनिबार रबिबार बिजनीयाव बेनिफ्राय जों माबानिफ्राय निउ बङाइगावनिफ्राय सासे अस्ताद फैयोमोन आरो फोरोंनो थाखाय फैयो सनिबारबा आङो स्कुल गनानै थालांनांगौ जायो जोंनाथ' मिउजिकनि थाखाय आंहा माने मा जायो बेहाय आं थाङो 3.5 किल'मिटार गोजान थाबायनानै फुङावनो ओंखारलाङो फुङावनो जालांनाय बिदिनो थाहैयो दखान बे समाव एभेलेबल माबाबो नङा ना फिसा टाउनमोन आरो जालुनाय बेबायदिबो एसेबां मानि मोजां मोना एखमबा बिदिनो साहा लोंनानै थायो ओमफ्राय सारा फैयो 4:30नि ट्रेनजों रेलाव साख्रि मावग्रा नालाय ट्रेनखौ मिथिगौ टाइमखौ ट्रेनाव फैयो बेनिफ्राय मोनाब्लि जायो सोलोंगौ मागौ मोनाब्लि जाबाथाय आरो आफानि साइकेलाव गाखोनानै न'आव फैफिनो बेबायदिनो सोलोंनाय जाहैदों आं बेनिफ्राय दाना स्कुलाव माखासे माबायाव एनुवेल स्पर्ट्सआव माखासे मेथाइनि कम्पिटिसन जायो बाहागो लायो आं बेहाय जेनेबा जोंनि गोजाम मेथाइ ज्योति प्रसाद आगरवालानि मेथाइ बिष्णु प्रसाद राभानि मेथाइ बेनिफ्राय लक'गितआ मोननै बाहागो बे समाव कामरुपिया लक'गित गवालपारिया लक'गित ओमफ्राय एसामिस मडार्न आरो जोंनि स्कुलाव बिदि बर' माबा गैयामोन बर' मिडियाम दंमोनबाबो बाहागो लाग्रा गैया आरो बे समावथ' खननाय मोसानाय जों जे समाव खननाय मोसानाय ओंखारदों बे समावथ' जोंनि गामि ओनसोलनि बर'फ्रा खननाय मोसानायखौ लाजियो आरो खम ओंखाराबो बिमा बिफाफ्राबो हगारा दा बे समाव आं एसामिस मेथाइफोरजोंनो बादायलायोमोन एखमबा भजन खननायनि एखमबा क्लासिकेल मेथाइनि बिदिनो जोंनि गेजेराव बादायलायनाय जायोमोन बिदि फैबाय बेनिफ्राय आं दहाय गिबियाव बुंनाय बायदि रेडिअ आर्टिस्ट जाबाय आं उनावहाय अडिसन होनानै मडार्न संनि गोदोथ' फक संनिल' दंमोन नालाय उनाव जेब्ला मडार्न जाजेनबाय होमबा मडार्नाव आं खनबाय आरो रोजाबलांबाय बेनिफ्राय बेनो सुरु रेडिअ'थ' आरो रेडिअ' होननाय जिनिसाथ' प्रसार माध्यम हिसाबै गोसारबाय आरो बिदिनो मानसिफोरनिबो अननाय मोनबाय खोनासंबाय बयबो हांख्रायबाय दा बेबायदि क्लासिकेल मेथाइखौबो आङो सोलोंनानै एखमबा टिचारनि अभाबाव थाथ' सोलोंबाय कलेज मोनजासिम आं थारमाने न'आव थानाय समाव आरो 4 इयार्ससिम आङो सोलोंनो मोनदों बिनि उनाव आं हाबा जाबाय बिसारत लास्लाबाखै आं ओमफ्राय हाबा जाखांनानै
आफाया अब्लाबो बुंदों जे नों बिसारतखौ खालामदो कमप्लिट खालामदो ओमफ्राय आंबोथ' गामियावनो गामि ओरै बिजनीनि साहा गामियाव हाबा जादों आरो एसे गामि ओनसोल दा बे गामि ओनसोला बिजनीनिफ्राय 2.5 किल'मिटारसो गोजान जायो 2.5 किल'मिटार 3 किल'मिटार बिदि गोजान जायो आरो दा बेथ' आरो गामि एरिया न'खर सामलायनांगौनि खोथा थायो बिहाव बिखुनजो दं मा दं बेनिफ्राय बिदि बुंबाय थानायाव आंनियाबो हासबेन्डआबो सापर्ट होबाय बिजनीयाव फैनानै सासे बङाइगावनिनो अस्ताद बिबो जोंनि थांग्रा लामाथिंनो सासे न'खरसेयाव फोरोंनो फैयो आरो बिथांजों रायलायनानै उनावहाय आङो स्कुलाव मावबायमोन आं खिन्थु होमबा बे समावनो आं साख्रि 85आवनो साख्रिखौ मोन्दों आं बेनिफ्राय फैनानै कमिउनिकेसन बेबायदि गैया लामाफ्राथ' मोजां लामा नङा लामा गोथां अखा हाबा गादलेन जायो ओमफ्राय फैनायनि रिक्सा आरि बिदि खारा स्कुटार बिदि गैया गामिनिफ्राय आंखौ हासबेन्डआ साइकेलजों लाबोयोमोन आंनि फिसालाजों आंखौ जों लाबोयो आरो ओमफ्राय अस्तादनाव गान सोलोंहोखांनानै लाङो बिदिनो फाइनाल होनानै आं उनावहाय बिसारतखौ कमप्लिट खालामनायसै बिनि उनाव गिबिसिन रोजाबनाय मेथाइआ बिनि उनाव आं रेडिअ'आव रोजाबनाय मेथाइआ खगेन बिहारि दैमारि लिरनायमोन आफाजों आंजोंनो देंखोखौ एसे फोसाबना होदों आरो बेखौ दा बारा खोनालिया नामा ओमफ्राय सिगांनि बायदि आं खननो दा हाङाबो थोला नालाय खनना खिन्थागोन आं अब्लाबो बेसेबा गुवार लैथोआव जावलांबाय आंनि नावा बोहैलांबाय आंनि जिउआ दै दाहाराव बेमोन आरो मेथाइआ गोबाव खनथारो नालाय खुगायाव जोबोर गोदैमोन आरो जों उन्दैयाव माने रेडिअ'आव रोमै खोनायोमोन आरो बेफोर मेथाइफोरखौ दिनै आं थारैनो गोग्गानाय मोन्दों दिनै आंजों लोगोसे खाथियावनो मोननानै नोंथांखौ लोगो मोननानै आरो बेबायदि बे हाबाफारि लानो मोननानै आं गोजोननाय मोन्दों थारैनो आरो बाख्नायनांगोन जोंनि बर' हारिनि गेजेराव एकदमबारे गोग्गानाय नोंथाङा गोबां अबदान बिहोमा होदों आरो जों बेखौ अराय सम गोसोआव लाखिनांगोन बे जोंनि बिबान थारैनो बेखौ जोङो मख'थारनांगोन आरो बेबायदिनो बेजों लोगोसे माबोरैहाय बे जे आथिखालाव बेफोरबायदि मोनसेनि उनाव मोनसे सुपारहिट मेथाइ रोजाबनाय बा गोबां साबसिन हामसिन मेथाइ रोजाबबोनाय बेबायदि माबायदि आगान सुरबोआ बेखौ बुंनो थाङोबाथ' गोबां बाथ्राखौनो बुंनांगौ जायो सानजारां केसेटआ ओंखारखांनायनिफ्राय मार्केटआ बिदिनो बारायलांबाय थाबाय गोदान प्रडिउसार ओंखारबाय बिथांमोनहाबो सोरनिबा गावबा गावनि गोसो सिङाव थानाय मेथाइफोरखौ लिरनानै रोजाबहोनो लुगैबाय सोरबा मोजां रोजाबगिरिनि दारै रोजाबहोनो गोसो जाबाय बेबायदियावनो आंखौ सायख'नानै लाबाय आंबो रोजाबनो नाजाबाय बिथांमोन लुबैनाय बायदियैनो जाय जेरै रोजाबहोदों आं बिदिनो रोजाबनो नाजालांदों आरो आंनि जेरै हायो जिखिनि हायो आङो बेबायदि आं नाजालांदों आङो रोजाबलांनो बेनिफ्रायथ' आङो गोबाव सम रोजाबनो मोन्दोंआनो बारा उनथिं नाहरनांगौ जाफिनथ'वाखै दासिमबो दोंसे दोंनैया आङो दानि इयुन जोलैफोरनि लुबैनायाव बिथांमोनजों रोजाबफायो आरो गेजेर दाबो जोबाखै माने गोदोनि बायदि गाराङा गैलाब्लाबो लुबैनाय हिसाबै आं रोजाबना होयो आरो थारैनो आरो जिउआव बे मेथाइ होनबा साबसिन हामसिन नोंथांनि मेथाइआ मामोन ओरैनो दा बिदि साबसिन हामसिन मेथाइखौथ' आं थाखाय बुंनोनो मेडामा माने अराय सम माने मोजां मोनो रोजाबनानै बेबायदि मेथाइखौ सायख'नो माने गोब्राब मानो होनोबा जे समाव आं जे मेथाइखौ रोजाबदों बे समाव आंनि थाखाय गासिबो मोजां आं रोजाबनानै मोजां मोनबानो गासिबो मोजां आंहा बेबायदि माने बबेबा मेथाइखौल' थिनो आं मोजां मोनो बिदि गैया आरो
थारैनो बाख्नायनांगोन माने गासैबो सुपारहिट अब्लाबो माने जों लुबैयो जे मोनसे सोरबा बे आंनि साबसिन फेब्रिक बा साबसिन हामसिन होननानै जे सायख'नाय जायोना खिन्थु मेडामा बुंबाय जे गासैबो मोजां आं बयखौबो मोजां मोनो बिदि फोरमायदों नङा होमबा बेनो आंनि गाराङाव किसुमान मेथाइआ हयथ' सुट खालामा अब्लाबो खायफा बेबायदि मेथाइफोरखौबो आंखौ रोजाबहोदों आङो जाया मोनोब्लाबो माने नाजानाय जायोमोन आरो रोजाबनो नाथाय आं मेल'डि मेथाइखौ बांसिन रोजाबनो मोजां मोनो थारैनो जोङो एकदम बाख्नायनांगोन आरो जों गोग्गानाय मानो होनबा माने मेडामनि मोनसेबो मेथाइखौ जों थारमाने मोजां नङा गासैबो मोजां माने ओरैबायदि माने गाराङानो मिलौदोखा माने खुहाबनाय मोनखायो बेखौथ' आं साननो मोजां हाला मोनखायो आंथ' नाजायोसो मानो होनबा सारा बर' रायजो राजाफ्रा अनसायनाय होदों आरो मोजां मोनो आरो गुबुन बर'जों लोगोसे गुबुन हारियावबो गोबां मेथाइ रोजाबनायाव अनसायदों आरो मोजां खोनायो मोजां मोनो मानो होनबाथाय बुंनांगोन गासैबो माने मेडामनि मेथाइफोरा ना एकदमबारे मोजां आरो मिलौदो रायजो राजानि अनसायनायावथ' दासिम आं थांनानै दं जेनेबा रायजो राजा अना मोनबाथ' खोनासङा मोनबाथ' आंबो हयथ' थांनानै थानाय नङामोन थारैनो बे बेलायाव मेडामा मा बुंगोन जेनेबा बे बिथिङाव आङो दाथ' साबायखरखौथ' आङो होखानांगोन आंनि बर' रायजो राजा गासैखौबो बिथांमोनहा मा होननानै मायाव आंखौ नाजावदों आं मिथिया नाथाय आंथ' इन्टारेस्टआव आं रोजाबलांदों आंहा मेथाइ रोजाबनायनि मोनसे मा होनना बुंनांगौ बेखौ हबि आङो बेयावनो गब'नानै थाबाय रोजाबलांबायबो साख्रिजों लोगोसे नाजालांबाय रायजोफ्रा बोरैबायदिखौ रोजाबबा बा जाय दिहुनदों केसेटखौ बे दिहुनगिरिया आंनिफ्राय मा लुबैदों बेखौ नायनानै आं रोजाबनो नाजालांदों बेखौ रायजोफ्राबो आजावनानै लादों खावसे आजावनानै लादों जानांगौ गासिबो नङाबाबो बेनिफ्राय दासिमथ' रोजाबनाया आङो रोजाबबोदों अब्लाबो दानि जुगा आरो एसे चेन्ज जाबाय गोदोनि बेबायदि जोंनि जुगनि बायदि गैला जोंथ' हारम'नियाम तबलाजोंनो रोजाबबोदों प्रग्राम खालामबोदों बासजोंनो थांनानै माबा प्रग्राम खालामहैदों माने बे समावथ' गारि फिसाबो गैया बिदि थांलाय फैलायनि माने थांग्रोखाबाय थाहैबाय जेरावखि जाया खस्थ'बाबो सोरनावबा दोनो सोरनावबा मायो एखमबा हरसे बाहायनो थाबाय बिदिनो खस्थ'यैनो प्रग्रामफोरखौ खालामनानै बारबोनाय मानसि आरो जों दानि बायदि मोजां सुबिदा गैया थाखा फैसानिबो खोथाखौ आं बारा मिथियामोन मानो होनबा हाबा जाजासिमखौ आंखौथ' आफायानो सालायबोदों बे समाव आफानो आखायाव फैसा हरो ना हरा आं बेखौ मिथिया सोंफेरनायबो जाया बा मोनो होननानैबो मिथियामोन आं माने रोजाबनांगौ रोजाबो आंजों उनाव आंनि फंबाय सानै दंमोन सासे तबला दामो सासे भायलिन दामोमोन भायलिन दामग्राया रुंसारि जालांबाय साख्रि मावोमोन आगोलाव बेहेर भिडिअ फिल्मावबो भायलिन दामदोंमोन बेहायबो दामदोंमोन ओमफ्राय गोदो थैसाम केसेट ओंखारदोंमोन ना आन्दलननि समाव बे समाव बे थैसाम केसेटआवबो दामदोंमोन बियो भायलिन दामदों दैख्रां खुंगुरजों ओमफ्राय आंनि फंबाय सासेया तबला दामहैदोंमोन केलकातायाव बे समावबो आं फिसाजो 2 माससोल' जादों बेखौबो गालांनांदों बेबायदिनो जोङो बारग'बोदों आरो बेबायदिनो खस्थ' खालामनानै खिन्थु दानियाथ' बिदि नङा दानियाथ' गारि घरानिबो लोगोसे आरो मबाइलनि जुग गोदान जोबोर गोरलैसै आरो गासैबो इजि जाजोब्बाय आरो बुंनो थाङोब्लाथ' दा गारांखौबो साफा खालायबावनो हायो आंथ' गोदो बायनाय माबानाय बबाव थरायनाय बिदिनो रोजाबनानै फैबाय आरो नाथायबा आथिखालाव बेनो फोसाबनायनि मोनसे राहा फैबाय आरो आर्टिफिशियेल जाजोब्बाय मडार्न जुग मा होनोमोनलाय थारमाने मानसिफोरा बोरैबा खोनासंनानै मोजां मोनगोन बेखौ नायनानै माने दानिया लाबोनो हायो टेकनिशियानफोरा खालामनानै होनो हायो आरो दा बे बेलायावनो मेडामा मा फारागथि नुदों गोदोनि मेथाइ आरो दानि मेथाइनि बेलायाव फारागथियाथ' गोबां दं बेखौ आंनि अनगायै गुबुनफ्राबो बुंनो हागोन अब्लाबो आंनि नोजोराव आरो जोंनि बे जुगाथ' थांबायानोसै आं बुंखाबाय आथिखालाव
आथिखालनियाथ' किसुमान इसोरा होखानाय गारां लानानै फैदों जोबोद मोजां मोजां गारां खिन्थु साधनानि माबाया एसे खम माने नाजानांगौ जिनिसा आं दिनै गोरलै बैसोनिफ्राय आं क्लासिकेल मेथाइखौ रोजाबबोनाय हिसाबै बे रोजाबबोबाय थानाय बा रेवाज खालामबाय थानायनि गारांनि किसुमान माबाया एसे बेलेग जायो आंनि मोनदांनायावसो आरो दा गुबुन रोजाबगिरिफ्रा मा बुंगोन आं मिथिया जायफोर दानि रोजाबगिरि बिथांमोना खिन्थानो हागोन गावसोरना माबायदि जादों जाया बा पाब्लिकआबो एसेबाबो बिसार खालामलायनो हागोन आरो दाथ' मोजां मोजां रोजाबगिरि दङ थिगानो नाजाबावनांगौ आंथ' बाख्नायो दानि रोजाबगिरिफोरखौबो दा जायफोर जोंनि माबायाव बर' माबायाव गोदान गोदान ओंखारदों बर'नि दे आथिखालाव माने जाखांफुनाय लाइमोनफ्रा रोजाबगासिनो दं दा बिनि गेजेरावनो खायफा दंबावो माने गावनि गोसोनि साननायखौ आंबो एसे हायो माथो होननानै रोजाबनानै ओंखारबोनाय रोजाबनानै मबाइल माबाफ्राव दा होनो हायो होयो बिदिबो आथिखालाव दा बिदिबो सिंगार दंसै अब्लाबो माखासे लिरिक्सफोरखौबो नोजोर होनांगोन आरो बाराद्राय लाइट माबाद्रायखौबो आंबो रोजाबबोनाङाखै नोङा रोजाबबोनांदों ओरैबायदि अबस्थायाव रोजाबबोनांदों जे बे समाव लेन्डलाइननि बेबस्था जाबायमोन आरोखि फना थांबाय फोनांजाब राहाया बेल' आरो जे बायद' ओरैबायदि दिनाव फैदो नों अमुक स्टुडिअ'आव गुवाहाटीयाव दोंनै बा दोंसे बा बेबायदि आरोखि मेथाइ रोजाबनांगौ दं नों फै आं ना मेथाइखौनो मिन्थिदों ना लिरिक्सखौनो नुदों दानि बायदिथ' मबाइलजों हरनो हानाय राहाबो गैया थांथारनांगोन मानसि आरो बे समाव बे फन थानाय समावनो थांला लिंहरबायल' नों फैदो माने फैदो माने थांखानांबाय बन्द'बस्त जाखाबाय फैनांसिगोन स्टुडिअ'आव गुवाहाटीयावनो लाखाबाय फैदो ओमफ्राय ट्रेक जाखाबाय दाथ' बाहायथ' आङो जेब्ला रोजाबनो होननानै गसंगोन अब्लासो लिरिक्सखौ नुगोन बबेबा बायदिखौ आं होनगोन आं बेखौ रोजाबनो हाया सोदोबखौ सोलायनांगौ सोलायहोगोन आं आरो बबेबा बायदियाव ओरैबायदि उसुबिदा जागोन नों सोलायनो हाया सम गैया माने समा दंबाबो माने गोरोबनानै थाखाबाय बेखौ सोलायनांगौ माखौबा सोलायजोबनांगौ बिनि थिगानो सम गैया आरोखि बेखौ सोलायजोबनांगौबा सम गैला सानसेनि स्टुडिअ भारा लानाय बा साननैनि लानाय बेबायदि आरोखि थांलाय फैलायनि गोजान दा बेबायदियाव आं माखासे मेथाइफोरखौ रोजाबनो बाध्य जादों बे आरो दा आथिखालाव बे लाइमोनफोरा माने नों हागौना आं हागौ माने रोजाबबोसै बे आजिखालिथ' मबाइलनि जुग नालाय बे समाज बिजोङाव माने बायदि रोखोमनि जों मेथाइ खोनानो मोनो नुनो मोनो दा बे बिथिङाव मायबाफोर फोसाबनांगौ बा राहा लानायनि माबा मोनसे दङ नामा बेखौथ' रायजो राजायाबो बिबान दङमोन जुदि माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिना होनायनि मानो होनोबा सानस्लाबनो हायियाव हयथ'बा आंना बेनो गोथों साननानै बानायनोबो हागौ रोजाबनोबो हागौ दा बेफोरबायदि किसुमान जिनिसखौ जुदि समाल'सना होनाय जिनिसा थायोब्ला सावरायलायनाय समाल'सना होनाय जिनिसा थायोब्ला माने गावखौ फोसाबनो सुबिदा मोनसिनो आरो नङाबा आरो रावबो जेबो बुङाबाथ' गावनि दायखौ नुनाय नङा साननो नाङा जे नोंखौ जे गाज्रि मोनना बुंदों खिन्थु नोंथांनि बा सोरनिबा बा मोनसे थालांनाय बेखौ रोखा खालामना होनो नागिरदों बेसो आरो बेखौ गनायनानै लानो हानांगोन माने गोरोन्थिखौ गनायनानै लानो हायोबा बहुद गावखौनो फोसाबनानै लानाय जायो आरो थारैनो बे खोथाया मानिनांगोन बुंनांगोन आरो जे गोरोन्थि जिनिसखौ जाय गनायनानै लानो हायाथ' बेखौ मा होनना बुंगोन जिउआव अहंखारि ना मा बुङो बिदिबो बुंगोन माने जिउनि देरहासार लामायाव आगान सुरनाया मोनसे गोब्राब जागोन बेखौ जोङो बयबो मिथिगौ आरो बे बाथ्राया सैथो बुंनांगोन जेननाय देरहानाया थाखायो जेननायखौ जेनदों होननानै साननानै थाबाबो जाया एखमबा जेननायाबो देरहानायखौ लाबोयो नों नाजानाया थाबाय थागोन खिन्थु सुद्रायनानै लानांगोन गोरोन्थिफोरखौ थारैनो आरो लोगोसे बेबायदिनो बे दिनैसिम बेसिम सफैबाय मेडामा आरो जिउआव मायबाफोर जेनेबा मोजां मोनसे थांखि आजावदों नामा
रोजाबनायनि बेलायाव बा बर' सावथुन मुलुगखौ लानानैनो बा आथिखालावथ' बर' सावथुनबो मोजां मोजां दिहुनसै आरो आजिखालि मबाइलावबो सुंद' सावथुनबो बानायसै दा बे बिथिङाव मेडामनि फारसेनिफ्राय माबायदि सुबुरुन होगोन? आंहाथ' बेबायदि थांखिया दंमोन। आङो आजिरा मोनखांबा बेबायदि खामानिखौ मावगोन होननानैबो थांखि लादोंमोन आरो आजिरा मोननायनि सिगाङावबो आंनि इउटुब चेनेलाव आङो सुंद' थुनफावथाय होनगोन ना सर्ट फिल्म होनगोन सावथुनखौनो बुंबाय जेनेबा माबा आरो माबा एलबाम मिउजिक एलबाम बेफोरबायदिखौ बानायबाय थादोंमोन पार्सनेल माबायाव। अब्लाबो मोनसे थांखि दंमोन आरो जे इयुनाव फिल्म मोनसे बानायलांनो हायोमोनबा बे मोनसे थांखि दंमोन। दा नुबायदि जोंनि बर' समाजाव गोबां लिरगिरि बा बेबायदि स्क्रिप्ट लिरगिरिफोर महरगिरिफोर बा सोरबा गोबां प्रडिउसारानो दा फिल्मफोरखौ दिहुनसै आरो जानांगौनि बांसिनबो ओंखारो एखमबा बोसोराव। दा बे खेथ्रआव थाखा फैसा गारनानै खालामनाय हाबा जिहेथु बयबोथ' माबा मोनसे फायदा जागोन होननानैसो खालामो, मुलाम्फा माबा मोनसे मोनगोन साननानै खालामो बा थांनाय फैसाया फैफिनबाबो सन्तुष्ट'। जोंनि कालसारनि मानसिफोरा बांसिना बेबायदि खिन्थु गावनि लसखौबो बारा नाया। ओहो बे थांनाया खुनुरुखुम फैबाबो माने सन्तुष्ट' आरो खालामलांनो गोसो जायो, हारियाव माबा मोनसे गालांनो गोसो जायो, दिन्थिलांनो गोसो जायो। बेबायदि आरो दा बेफोरखौ नायहरनानै एखमबा खालामनो लुबैयो, एखमबा थाखा फैसा गारनानै जुदि एसेबो फैयाबा माबोरै मावनो, बेबो मोनसे गोनो गोथो आं साननाय दं आरो दा। अब्लाबो नाजानाय दङ इयुनाव। जोबनायाव आं मेडामनिफ्राय बेखौनो मिथिनो लुबैगोन जे बे आथिखालाव जोङो माबोरैहाय बे बर' हारिमुखौ फोथांनानै लाखिनो हागोन बा बर' हारिनि थाखाय जों माबायदि खामानि मावनांगौ दं होननानै नोंथाङा सानो आरो सारा बर' रायजो राजाफोरखौ बे बर' हारिमुखौ अरायजोर फोथांनानै लाखिनो थाखाय जों माबायदि खामानि मावनांगोन आरो नोंथाङा इयुन जोलैफोरखौ जे बे बेलायाव बर' हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय माबायदि खावलायगोन, नोंथाङा मा फोरमायगोन? आं फंसेल' बाथ्रा बुंगोन। बिफां फांसेया जेब्ला गुबै रोदाया गुगोन होमबाना बिफाङा बेयो रानलांगोन, महर जानाय नङा। जोंनि बर' हारिमुवा, जों बर' हारिया मोनसे गेरेमसा बिफां, समायना फिथाइ बिबार होग्रा मोनसे बिफां। दा जुदि जोङो बे बिफांनि रोदाखौनो फुनानै गारोब्ला जोंनि अस्तित्वआ थानाय नङा। बे बिफाङाबो रानलांगोन, बिफाङा जेरै थैलांगोन जोंनि हारिमुवाबो गोमालांगोन। दा बे गोमालाङोबा जोंनि सिनायथियालाय बहायथो थाबावगोन, गुबुना मिन्थिनाय नङा। दा जोङो बेनिखायनो होनो आं गुबै रोदाखौ जेब्लायबो बुखुनानै गारनाङा। आरो जों दा नुनो मोनबाय बावैसो जोंहा बागुरुम्बा दोहौआव जोंनि हारिमुनि मुलुग दरबाराव सिनायथिनो होनो हाबाय। मुलुग दरबाराव सिनाय जाबाय, बयजोंबो बाख्नाय जाबाय। बे मोनसे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा। दिनै बै बागुरुम्बा मेथाइखौनो जोंनि इयुन जोलैफ्रा मिथिलामोन बा नायनोबो बायो बबेबाफोर मेल मिथिंफ्राव मोसाबाबो। मडार्न माबानि फारसे बांसिन गोसो होयो। जोंनि बे गुबै जोंनि हारिमुखौ दिन्थिनायाव माने एसे हेंथा मोनहां जानो नागिरो। अब्लाबो माखासे मानसिनि नाजानायाव दिनै बे जोंनि हारिमुवा थांनानै दङ। आरो नै दाख्लै बावैसो बे मुलुग दरबाराव बयजोंबो सिनायथि मोनबाय बागुरुम्बाया। बा जोंनि इयुन जोलैनि दा उन्दै गोरलैफ्राबो बागुरुम्बा खनो। बेफोरबायदिया जेब्लाबो थांनानै थाथों आरो बयनिबो खुगायाव बागुरुम्बा। बेफोरबायदिनो जोंनि गुदि हारिमुनि माबाफ्रा थांनानै थाथों आरो सिनायथिफ्रा। बेफोरखौ जाहाथे बुखुनानै गारा, आं बेखौनो खावलायगोन। नोंसोर जेरैखि रोजाब खिन्थु गावनिखौ दा नागार आरो अराय माने बे गुबैखौ गुबै महरै लानानै आवगायलांनो नाजानांगौ। मोसानाय जा, रोजाबनाय जा। दा
आं बे फंसे बाथ्राखौल' बुंनो सानो आरो। औ लोगोसे बे लाइमोन आथालफोरखौ बे बिथिङाव माबायदि सांग्रां जानो थाखाय खावलायगोन? आं दाथ' बुंखाबायानो जेब्लायबो बेबायदि गुबै रोदाखौ दाना गारनानै आं लाइमोनफोरखौ बेखौनो खावलायगोन दा जाय जेरैखि गावनि रोंगौथिखौ सोरजिलांथों नाथाय गावनि हारिनि गुबै माबाखौ मा होनो आखलखौबो दागारथों आरो बेखौबो अराय हमथानानै लाखिनो नाजाथों आं बेखौनो खावलायगोन। गोजोननाय थाबाय। बिदिब्ला जोङो बिथां मेडामा गोबां बेसेन गोसा समखौ जोंनो होनायनि थाखाय जोङो अराय सम जोङो साबायखर जासिगोन असम लाइभ 24 आरो बड' लाइभ 24 फारसेनिफ्राय आरो बेबायदिनो जोङो आसा खालामो जोङो अराय सम जोङो मेडामखौ जोङो गोग्गो सावस्रियाव नुनो मोनबाय थाथों आरो बेबायदिनो बर' माहारियाव जोंनो अराय सम मिलौदो देंखोजों रोजाबनानै जोंनो खोनासंहोबाय थाथों जोङो गसाइनि सेराव अराय आर'ज गाबो आरो दिनैनि जोङो जर'खा मोगा मोगि आयदाखौ जोङो एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। गोजोन्थों। गोजोन्थों।